बरपेटा रोडनि राजपुजा एबा मेलाजों लोब्बा लाखिनानै लटारि खेला होनाया रायजो नाङैनो मिथिसार जादों। फुजा कमिटिनि होनाय बे लटारि खेलायावनो सेथि बान्था हिसाबै दंमोन इनोभा। बे सेथि बान्थाखौनो मोननो हादों रबिराम बसुमतारिया। बरपेटा रोडनि राजपुजायाव बाक्सा जिल्ला गला गामिनि रबिराम बसुमतारिया बरपेटा रोडनि राजमेलानि लटारि खेलायाव इनोभा गारिखौ सेथि बान्था हिसाबै मोननो हानानै जोबोद गोजोननाय फोरमायदों। मिथिनाय बादिब्ला रबिराम बसुमतारिनि नखरा जोबोद गोरिबमोन, जेराव उदैनि खबसे आदारखौ सुफुंनो थांनायाव सेन सानानै मोननाय नाखौ फाननानैसो नखर खुंबोदोंमोन। नाथाय बरपेटा रोडनि राजमेलायाव होनाय लटारिनि गांनै टिकेट लानायावनो दायो रबिराम बसुमतारिनि खाफाला गेवबाय। बे समाव जोंनि बडलेण्ड बुब्लिनि खौरांगिरि अनजय बसुमतारिनि लानाय एक्सक्लुसिभआव लटारिजों खाफाल गेवनाय रबिराम बसुमतारिया मा बुंदों खोनासंदो। नंगौ, रायजोआवनो राजमेला फोरबोखौ जों खुंनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो आसामावबो दाब दाब ओनसोलाव बेबायदि राजमेलाखौ मेहेरगोनायै गाजा गोमजायै खुंनायखौ जों नुनो मोननाय जादों। बे समाव दंफैयो आङो गलागामि रबिराम बसुमतारिनि नखराव। रबिराम बसुमतारि बिथाङा गावनि खाफाल बायदियै गाव लटारि लानायाव बिथाङा मोननो हादों इनोभा गिबि सेथि बान्थाखौ। बिथाङानो जाबाय बरपेटा रोड राजमेलानिफ्राय मोननो हानाय जादों बे इनोभा सेथि बान्थाखौ। खाफाल बा सिमांखौ सुजुनो हानाय लटारिनि मोनसे गिबि सेथि प्राइज बिथाङा मोननो हादों बरपेटा रोडनि लटारि खेलाखौ। थिग बेबायदिनो दाख्लै बावैसो थांनाय मोनसे हावलि राजमेलायावबो जोंनि बर'नि फिसा सासे सनातन बर' बिथाङाबो गिबि AUD/A4खौ मोननो हादोंमोन। थिग बेबायदिनो बरपेटा जिल्लानिनो बरपेटा रोड राजमेलानिनो बिथाङाबो बे गिबि इनोभा बा सेथि बान्थाखौ मोननो हादों। बिथांनाव जों बिनि सोमोन्दै माखासे खोथा जों मिथिना लागोन। बिथाङा गांबेसे बे लटारि टिकेटखौ लादोंमोन आरो लोगोसे बिथाङा दिनैहाय बे टिकेटखौ मोननानै गावनि सिमां बायदि बा गावनि खाफाल बायदि मोननायाव दिनैहाय बिथाङा मा माखौ आबुं खालामना लागोन, बिथांनाव जों बेनि सोमोन्दै जोङो गोलावैनो बा गुवारै बिथांनाव जों माखासे। बिथाङानो जाबाय रबिराम बसुमतारि। बिथाङानो बरपेटा रोड राजपुजानि बिथाङानो बे लटारिखौ मोननो हादों सेथि बान्थाखौ। नोंथाङा दिनै मा बुङो? नोंथांनि खाफाला दिनै गेवदों। आं मोननाया मोनदों। दा जोबोद मोजां मोनदों आं मोननायाव। एसेबां दिननिफ्राय खस्थ' खालामनानै ना सारनानै जायोमोन। दा बेखिनि माबाया लटारिखौ आं मोननायाव दा बिदिनो एसे किसुमान हा बन्दक सन्दक दं, बेफोरखौबो सुख'नोसै आरो दा एसे खुदियाफोरनो माबा माबि एसे नांनायफोर फिल मोनसे बायना होनोसै आरो माबाफोर दखान पाहारफोर सुबिदा बायदि मोनोब्ला आरो बिनि गेजेरावनो अबावबा जुदि हा गायग्रा हा बायदिसिनाफोर एसेफोर मोनोब्ला बिगासे बिगानै गांनै गांनैयाव मोनसेयाव नांदों। सेथि बान्थायानो नांदों ना? ओं, सेथि बान्था। मा गारि होनदों? इनोभा। ओरैनो मा मावोमोन? आं नासो सारनानै जागासिनो। ओरैनो साबेसे परियाल दं न'खराव? परियाला जोंहा दा गासिबो 8 जोनानो। ओरैनो फिसालाफोरा मा? फिसालाफोरा सासे ओरैनो हाजिरा मावो, सासे आरो माबायाव चेन्नाइयाव खामानि मावनानै दंहैयो। हाबा जाजोब्बाय? सानैबो हाबा जाबाय। हाबा जानानै सानैबो सासे खुदिया दङ। नोंथाङा दिनै एकदम खाफाला गेवदों, बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायो? मा फोरमायनो सानगोन? फोरमायनो माने आंनियालाय बे बोरैबाबा भगबाना नायफिननाय मथै बे फैसाजोंनो एसे किसुमान सम्पतिबो गैया नालाय बे न'खरखौबो बेंनांसिगोन। बिदिनो खुदियाफोरखौबो एसे सुबिदा लामाजों खिथालांनांसिगोन। होमबा नोंथाङा गारिखौ लाबोना? गारिखौ लाबोनाय जानाय नङा। सोरनोबा होबोगोन माने फानबोगोन? बे कमिटिनोनो रायज्लायनोसै। कमिटिया लाखिगोन? बेखौनो। बेसेसो लाखनि गारिया इयो? गावसोरलाय बुंदों 18.5 लाखनि, सोरबा आरो बुङो 19 लाखनि।
गावसोरनि कमिटिफोरानो बुंदों आरो गावसिनि कमिटिया ओमफ्राय दा कमिटिजों रायलायखांबाय रायलायनाया रायलायदों दामानि गावसोरो सानब्रैसोनि उनावनो लेंहरफिनदों रायलायनाया जों फैसाखौनो लाबोगोन होननानै बुंनाय जादों आरो ओरैनो प्राइसखौ एसे मुला हरनाय जागोन प्राइसआ मथा मथि सानब्रै सानबानि उनाव लेंहरफिनदों कागज एसे माबा दरखास्त' बिलाइ आरोबाव ओरै पान कार्ड आधार कार्ड भटनि आइडि नाम्बार बेफोरखौ जमा हैजोबनांगौ रिजाल्टखौ माबायदि मोननाय रिजाल्टखौ सोर हरनाय नोंनो रिजाल्टआ ओइ मामा बेनिफ्रायनो लाबोदों बै नै बिनि लोगो बेहाय फानफैदोंमोन बेनो होबाय आंनो टिकेटखौ होबाय टिकेटाव होनायाव उनाव मा जानायसै हराव मिथिखागौ नालाय बियो लोगो लोगोनो हरावनो फन मारि हरदो आंबो थांदोंमोन आं रिजाल्टखौ लाबोआखिसै नोंथांनावदि जेनेबा रिजाल्टआ नांदों होनना बे टाइमाव नोंथाङा माबायदि मोन्दोंमोन आंथ' रिजाल्टआथ' मोनायावनो रिजाल्टखौ खबर हरबाय थादों आंबो दंखायोमोन नालाय ना ओइ हरनाय टाइमाव नोंथाङा नांदों होननायाव माबायदि मोन्दोंमोन गोसोआ दा माबायदि मोन्दों माने आं बिसास खालामाखैमोन उनाव आरो गोसो मोनस्रा मबाइलावबो नायबाय ओरैबाय टिकेटखौबो मिलायबाय एसे खुसि मोननायसै आरो नंमारगौ माथो होननानै नोंगौ बिथाङा माखासे खोथा फोरमायबाय बे समाव आरो बिथाङाबो जों बिनि सोमोन्दै बा बिथाङा दिनै रिजाल्ट मोननायाव खाफाला गेवदों बे बिथांनाव जों बिनि सोमोन्दै मिथिया आदि प्राइज मोनदों बिनि सायाव नोंथांमोना माबायदि जोङो बेनि एखे गामिनिनो नङाबा खाथियावनो बिथाङा जे उन्दैनिफ्रायनो बेसेबांखिनि खस्थ' खालामनानै न'खर सालायनानै फिसा फिसौ सामलायनानै जाबाय दङ ना हमै ना सारै दिनै बिनि न'खराव बेबायदि आफा बोराइ बाथौ गसाइ सोरजिगिरिया जे बिदि लाबोना होफैदों बेयाव जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बियो इयुनाव जाहाथे गावनि फिसाला सानैखौ गुबुनाव दिन हाजिरा मावनानै दा जानांथों बेबायदि अबस्थायाव मोजाङै मोजां दैदेनलांनायनि बे खाबुखौ होनायाव जोङो जोबोर बयबो आंजों लोगोसे बयबो गामिनि सुबुंफ्राबो गोजोनदों आरो दा बिथाङा जाहाथे बे गारिखौ लाबोआ होनदों बे रांजों जाहाथे गावनि न'खरखौ मोजाङै दैदेनलाङो इयुननि जोलैफ्राबो मोजाङै न'खर सालायलांनो हायो गावनि आथिङाव गसंनो हायो बेबायदि राहा लामा लाथों बिजनेस मावथों बेफोरबायदि आङो आंनिफ्राय बिथांखौ सुबुरुन होदों आङो गामिनि जानानै जोङो गामिनि न'खरसेया जे बेफोरबायदि अनसुंथाइ मोननानै जौगालांनो हानायनि खाबु मोनदों बेयाव जों जोबोद गोजोनदों आंनि बुंनांगौ खिनिया जोङो बे गलागाव सालबारि महकुमानि बेन्दोङाव गलागाव मानास हाग्रा खाथि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय बाक्सा ब्लकआ जाहैबाय गबर्धना बिथाङा दा गावनि खाफाला गेवबाय बा बिनि सायाव बिराद गोजोननाय मोनबाय नोंथांमोनाबो जोङो बिथांनि खाफाला जे एसेबां मोजाङै गोजोन गेवसारबाय बेवहाय जोङो गामिनि साफ्रोमबो सुबुङानो गोजोनखागोन मानो होनबा बिथाङा गरम मिथिया गोजां बोथोर मिथिया गोलोम बोथोर मिथिया बारहुंखा बारअखा मिथिया दैयाव हाबै लाङि बेफोरबायदिजों न'खर सालायनानै खस्थ'यै सालायनानै जानानै दंमोन दा बे गसाइ होनायाव जोङो जोबोद गोजोननाय जोङो जोंनिफ्राय गासै रायजोफोरनो फोस्रावहरबाय जों बयबो बिथांनि बे अनसुंथाइ जोंबो गोजोननाय मोन्दों नंगौ बिथांमोना माखासे खोथा फोरमायबाय बिथाङानो जाबाय गोबाव समनिफ्राय ना सानानै सेनजों फानै जाबोबाय दंमोन बिथांमोननि न'खरा जाबाय दुखिया न'खर बिथांमोनादि दिनैहाय खाफाला गेवनाय लोगो लोगो बा बरपेटा रडनि राज मेलानि लटारिया बिथांनि सेथि बान्था बा सेथि लटारिखौ बिथाङा मोननो हादों बिथाङानो जाबाय सेथि बान्थायानो जाबाय एन'भामोन बिथांनाव बे समाव माखासे खोथा जों मिथिनानै लाबाय बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां स्कुटि आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों
नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङा जासे गंनै हेलमेट गांसे ब्लेंकेट नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन लोगोसेयैनो गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन